नोंनि खाफाल गोथां फोथानिफ्राय मोनफिनो मोनबाय मोजां मोनलायनायनि गोसो थोलायनायनि थाखाय मोनजेननाय लाइजाम बे आंनि रुजिनि हरखाब गोमोथाव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैग्लायगोन बर' मेथाइ खोनासंनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे सुख'हायै दुखुनि खौरां। बर' सावथुन मुलुगनि गुबुन सासे मुंदांखा मेथाइ आरो सावथुननि सुजुगिरि बानु बसुमतारिया आरो गैलिया। द'जिथाम बोसोर बैसोआव बिथां बानु बसुमतारिया रुंसारि जाबाय। क'क्राझार सहरनि साखाथि खारगावनि थागिबि बानु बसुमतारिया गावनि देहायारि जेंनानि जाहोनाव जिउ गोमायो होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बर' सावथुन मुलुगाव बर' मेथाइ सोरजिनाय आरो फेहेरनायाव बिथां बानु बसुमतारिनिबो गोबां बिहोमा दं। बिथांनि लिरनाय सुजुनाय मेथाइफोरनि गेजेराव रजे नों आंखौ दाबाव, फुलकुरि सना गाननाय, दोलबारिनि लाइ, खुसिया लानजाय, नोंनि खाफालनि गोजा फोथा आरो गोबां सानख'हायै मेथाइफोर दंबावो। बेनि अनगायैबो बिथां बानु बसुमतारिया बारसे बिबार, बैखथ, सना नों आंनि बायदि सावथुननि सल'माखौ लिरदोंमोन। थारैनो बिथांनि बर' सावथुन मुलुगाव लिरनाय आरो सुजुलांनाय मेथाइफ्रा गोबां सुबुंफोरनि गेजेराव अनसायजादों। बिथां बानु बसुमतारिनि सुजुनाय मेथाइफोरखौ बांसिनै बिग्राय, सुलेखा आरो गौथमा रोजाबनायखौ खोनानो मोन्दों। दिनै बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायाव बर'नि देंखोगिरि महरगिरिफ्रा गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। नोंनि खाफाल गोथां फोथानिफ्राय मोनफिनो मोनबाय मोजां मोनलायनायनि गोसो थोलायनायनि थाखाय मोनजेननाय लाइजाम बे आंनि रुजिनि हरखाब गोमोथाव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैग्लायगोन मुङा आंनि जौसाय फाग्ला बुङोबो आंखौ लावथाय थख्रा मुङा आंनि जौसाय फाग्ला बुङोबो आंखौ लावथाय थख्रा आंलाय सानदोंमोन गन्थंजों जित जित नायनो मोजां रोमैलो अनजालि आखल मोजां हायलोलो बालेंलि गुनगोना चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।